Itu aki nang lah. Tang जासिगोन सो मा नों फकरत itu aki लाबाय नांगौ जाखो Tuh guys, niau guna kita niau. Itu. Tuh takal जों guys ना rampungदोंमोन itu बानायनो ना tuh. बानायगोन ini deh. Laga reels shoot खालामनो हामदों माथो. Komen खालामनो हामाय खनसे दे. Komen खालामनो Mari ya, hai kan खनसे. Hai. Beri. Mari to hello logoफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय दिनै आङो दायो GoProजोंनो बानायगासिनो दे लोगोफोर भिडिअखौ ओमफ्राय बोरै नुदों मिथिला नङा होमबा GoProनि हिसाबै एसे क्वालिटियाथ' मोजां फैखायो ना एसे स्मुथ फैयो भिडिअआबो ओमफ्राय जियानो जा दिनै नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा सावरायनो नागिरदों ओरैबायदि माने आङो सिमाङावबो सानफेराखै जे आं मालाबा बेबायदि खालामगोन होननानै माने आङो दायो मा सानदों टेटु बानायनायनि खोथा सानदों आरोना आंनि आखायाव बेयाव बानायगोन आङो ओमफ्राय बेनि थाखाय आंनो माखासे साजेसन माखासे एडभाइस बेनि गोनांथि दायो थ' नोंथांमोनाथ' गोबाङानो दायो टेटु बानायो मायो थ' नोंथांमोना गोबां एक्सपिरियेन्स दंखायो गोबां मानसियानो दायो थ' गोबांनि आखाइ बायदिसिना बडि पार्ट्सफोराव आं नुयो आरोना माने माबाखौ जितु टेटु बानायनाय मानाय टेटु पिक्सार ओमफ्राय दायो आंबो सानदों जेनेबा ओरैबायदि मोनसे टेटु बानायनो जे जाय बुस्थुआ आंनि लाइफनि ओरैबायदि कीमती जायखौ फैसाजों बायनानै मोना जाय नैबे हार्टआव दङ बे बुस्थुआव ओरैबायदि मिनिंफुल आंनि थाखाय थ' आं बेखौ दायो टेटु बानायनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं माने दिनैसिमहालागै खनसे बे टेटु बानायफेराखै ओमफ्राय बेखौ आं खोनायो मानसिफोरनि खुगानिफ्राय जे माखासे साइड इफेक्ट थायो स्किन प्रब्लेमफोरनियाव एसे इनफेक्शन जानो नागिरो मालाबा समाव बेफोरबायदि खोथा खोनादों आरोना आङो ओंखायनो नोंथांमोननिफ्राय आंनो मोनसे साजेसन नांगौ एडभाइस नांगौ जितु टेटु बानायनायाव जाहाथे जेबो प्रब्लेम जाया बेनो आरोना आरो बेबायदि नङा जे सोरबा एकदम ओरै थुलाबायबायनो माजोंबा कालारखौ सुजों थुलाबायनानै आखिलाबायनाय माने बिदि नङा एकदम प्रफेसनेल टेटु आर्टिस्टजों टेटु बानायगोन आङो थ' एसे मोजां नांगौबा खरसायानो थांथों एसे बुरजायैनो फैसाया एसे बारायानो थांथों थेवबाबो आरोना लोगोफोर आङो एसे प्रफेसनेलि बानायगोन माने टेटुखौ थ' बेनि थाखाय नोंथांमोननिफ्राय एसे मोजां आंनो एडभाइस सोर मिथियो एसे हरदो साजेसन होदो आंखौ टेटुनि सोमोन्दै आरोना लोगोफोर ओरैनोथ' आङो जेबो गियाखैमोन ओमफ्राय खिन्थु मानो थाखाय आंनाव बे बडियाव स्किनाव माने एसे प्रब्लेम दङ जेनेबा एसे बारा धुला बायदिसिना नांबाबो आंनाव थाबनो एसे एलार्जि जानो नागिरो आरोना माननाय जानो नागिरो स्किना आंना थ' बेनि थाखाय एसे गिदों आङो नङाब्ला जेबो इसु गैयामोन जेबो प्रब्लेम गैयामोन थ' बेनि थाखायनो ओमफ्राय नोंथांमोना खिथाहरदो ओमफ्राय आरो माबे जायगायाव थांनानै टेटु बानायनाया एसे साबसिन जागोन नोंथांमोना एसे कमेन्ट खालामदो ना मिथिनायफोरा थ' बेनो आरोना ओमफ्राय न'आवथ' आंखौ बुंगासिनो जेनेबा आं दाखालि आइनि सिगाङाव खिथादोंमोन ओमफ्राय आइया बुंदो न'आव लामानि गेटखौनो बारनो होआ नोंखौ होना हरगोन न'निफ्रायनो होननानै होसोनो ओंखारखादों आरोना बानायबानो टेटु खिन्थु मा होनगोन खिन्थु बे बुस्थुआ बानायनाया बेबायदिनो एसे नोंथांमोनहा मिथिगोन थ' माने जेबो सोरबा बायदि फाल्थु ओरैनो बानायनाय मानाय बिदि नङा एकदम मिनिंफुल आरोना बेयो थ' बेनि थाखायनो आं बेखौ बानायना लानो नागिरदों दायो थ' जोंहानि आइनियाव सोंनि आं नाय मा बुङो बियो एकदम देन्जार रागा जोङो आरोना जियानो जा नै बिथाङा बिथि दोङो जियानो जा मा दायो नोंथां टेटु आखिनांला Tang जासिगोन सो मा नों फकरत itu aki लाबाय नांगौ जाखो थ' गाइस नैयाव होनो नागिरदों आं नैयाव टेटु थ' दाखालिनिफ्राय रागा जोंगासिनो राम बुंदोंमोन टेटु बानायनो ना थ' बानायगोन आङो साननै थानानै दांजागोन खालामनो मोजां नुवा होमबा मा मोजां नुलाबाय नोंलाय बिराद मोजां नुयो मानसिफोरालाय नुगोन मोजां मुलाम्फा दाखु बायदिसो नुयो बेबायदि आखिनाय मानसिखौ माबायदि नुयो दाखु गाइस बानायनो होआ एकदम दाखु बायदिसो नुयोनो थेवबाबो बानायनो सानदों आङो उपाय गैया नैयाव होख्लायगोन नामा नोंथां हा बानायनाङा होमबा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना एसे एडभाइस होदो बेनि सायाव एसे साजेसन होदो जेनेबा माबायदि बानायनाया मोजां आरो जेनेबा बेखौ बानायनायनि सिगाङाव माबाफोर क्राइटेरिया दङबा खिथादो नङा होमबा थ' मिथिनो लुगैदों आं बेनि सोमोन्दै कमेन्ट खालाम जाय जेसेबां हायो जाय जेसेबाङा एसे बुरजायै सोरबा टेटु
माने रेगुलार बानायबाय थाग्रा मानसिया एसे एक्सपिरियेन्सआ बारा थायो नालाय बेनि सायाव थ' खिथाहरदो नोंथांमोना दे थ' आंबो बानायगोन थारमाने बे रायबाबो आं बानायगोन टेनसन गैया दे सिरि सिरि नामा बानायनो हाया बानायबाय रागा जोंगासिनो आरो ना उपाय गैया लोगोफोर थेवबो बानायगोन टेनसन लाना नोंथांमोना जायखिजाया खिथाहर आंनो दे बानायगोन आङो उपाय गैया आरो ओमफ्राय नै बिथाङा नायदो मालायसो गान दामनाङा दे गान दामना दख'ना गोदान बायदोनो मालाय नायदो नोंसिनाय लागा वा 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 गोजोनद्राय थाबाय बेसां मा सानै नायनि खाराय देलाय देलाय थाबायबो गोजोननिफ्राय लागा रिल्ससो शुट खालामनो हामदों माथो थ' जियानो जा दख'ना बायदोंनो मारै नुदों नोंथांमोना नायदो थ' समायदोंना समायाखै एसे कमेन्ट खालामना हरदो जोंहा सिस्टारखौ होनलाय ना मा नोंथां कमेन्ट खालामदो नामा खनसे दे कमेन्ट खालामनो मारै नुदों नोंथांमोना ओरै ला ओरै फै हाय होन खनसे हाय बोरै मारै नुदों नोंथांमोना एसे कमेन्ट खालामदो नामा दख'ना गोदानदो येस लायदो yes right जागोन लोगोफोरथ' जियानो जा नोंथांमोन देखायदोंमोन दख'ना गोदान बायदोंनो ओंखायनो बैसागुआवनो बायनायहाय बैसागुआवनो बायनायनो ओमफ्राय जेनेबा दासो गानदोंना आरोना ओंखाय आं न'निफ्राय आइया खिथाहरदों आङो आगैखौ लायनो थां होननानै ओंखाय फैदों आं सिरिसिनो बिसोरनि न'आव फैदोंमोन आरोना बेयो जोंहानि मादैलानि सिस्टार बेयो ओमफ्राय आं बिसोरनाव थांदोंमोन दा ओमफ्राय जोंहानाथ' न'आ बिथिंसो नालाय नै बोराय बायलाय जिला न'आ नैबे जोंहानि न'आ बिथिं ओमफ्राय बिसोरनि न'आ जाबाय ओरैथिं बे मादैमोनहानि न' ओमफ्राय नैबे लामा बे आरोना जोंहानि बेनो मारै नुदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामदो सिस्टारखौ ना लोगोफोर दख'ना गानना दंमोन दिनै जियानो जा खालि गाज्रि कमेन्ट हरनाङा बेनो मोजां कमेन्ट हर ओमफ्राय आरो गाज्रि कमेन्ट हरनायनि माबाफोर माइनाव एसे थट्स फैदोंबा बेखौ कमेन्ट हरियानो मोजां होननायसै नामा लोगोफोर ना बेयानो जियानो जा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जाबाय थ' बाय बाय लोगोफोर बाय बाय होनलाय दे